आदा बेवहाय माथो सोरबा थिरनि नाम्बार फानो होनना खोनादोंलै ओइ मा थिर नाम्बार फानलाबायनो फाना रावबो नङा जों खोनासो फैदों आदा ना नोंनो फानोब्रा आंना बेबायदि दुइ नाम्बार खामानि मावना जाग्रा नङालै आंना नैबेसो खेथेब खेथेबसो सोंफैदोसो आदा जों बेहाय थिर नाम्बार फानो नामा होननानै दिनै आदाया मिथिगोना मिथिया थिर नाम्बार फाननानै बर' हारिया अलखदाव माबायदि गोग्लैलांगासिनो दं गथ' गथायानो होन बा सेंग्रा सिख्लायानो होन बर' हारिनि खामला मावग्राफोरानो होन माबायदि दि अलखदाव गोग्लैदों आदायानो मिथिखागोन ना ओंखायनो बन्द' खालामनायाव जोंखौ आदाया हेफाजाब होनांगौब्रा एसे बेफोर खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो बुंदोंब्रा नङाब्रा आदा नोंखौ सोंफैदोसो जों बेयाव दे जियानो जाया मानो उनफोराव जुदि लोगो मोनफैबाथाय आदा बाथ्राया बोरैबा जागोनलै हले आदा ओइ माथो थुमखि होनाय जाबाय नोंसिना आंखौलाय थुमखि होआखैलै आदा थुमखि होआखै मोजांसो बुंदो जाथिया माबायदि थांबाय दं खानाय हानानै नुलांबाय थागोन गावनि मेगनजों आदा जाथिनि साननो टाइम गैयालै आंना आंनि उदैनिसो दे आदा गैयालै जादो दा। थानायाव रावबो उनफोराव खोन्थाबानो जाबाय नुलाबायबाथाय मोरला मोसि मानसिल'सोलै मालाय मावना जानायखौ मेगनल' सानाय